लैजा गैयैनि मेलेमाव जेबो गैया बिसोरनि मेलेमाव जेबो गैया लाजिगोना लाजियाखै गथ' गथायखौ गारना थांनानै रिल्स बानाय थानो लाजिगोना लाजियाखै ना गथ'आ मोनजादो ना मोनलोङाखै फिसाया मा मावदो मा मावाखै मानो बिसार लायाखै लाजि गैयैफोर आइए देखते हैं मजा आएगा हेलौ लोगोफोर गासैनिसिमबो आंनिसिमल' बरायनाय जासिहरनाय थालायबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ जागोन एन माहिलारि गासैबो सिनायखायो बिथाङा कमेडि भिडिअ बानायबाय थायो बिदिनो फानि फेमिलि ब्लग माबा ब्लग बानायबाय थायो स' लोगोफोर बिनि बागैनि भिडिअ मोननैसो लानानै फैलायबाय मा होनना बुङोबा लोगोफोर आं मोनसे बिनि भिडिअ लाबोदोंमोन ना माने मा होनना बुङो स' बिनि नामा मा नाममोन बावबाय र' एन माहिलारिदो बावबाय माने सानैजों माने एसे जावलायदोंमोन ना बिथांमोना आङो बिनि भिडिअ लाना फैदोंमोन माने ओरैबायदि डेन्जार कमेन्ट खालामहरदों ना नैबे बिथाङा स्क्रिनाव होना दोननाय माने बुंदो साननैसो सिगां एन माहिलारिया माने गाबनानै मोनसे गावनि हासबेन्डनो माने दुर्गा फुजानि दख'ना बिदोंमोन ना बिनि फट'खौ लानानै माने डेन्जार कमेन्ट हरदों आं नायगासिनो बुंदो आंनि भिडिअफोरखौ सोर मोजां मोनो माने नायनानै बिथांमोना कमेन्ट खालामहरलाय देलाय आं नायनि बिथांनो बेसेबां फेन पेज बेसेबां फेन दङ आरो ना माने बेसेबां लोगो दोङो कमेन्ट खालामहरलाय नायनि आं दिनै ट्राइ खालामना नायबाय खनसे बिथांनिखौ कमेन्ट खालामहरलाय जाय मोजां मोनो बिथाङा कमेन्ट हरबानो जाबाय आरो ना स' दिनैनि भिडिअ बिमोन माने बिदि कमेन्ट खालामहरदो आरो ना माने बिथां एन माहिलारिनिसिम स' बिथांमोनाथ' फानि भिडिअ बानायखाबाय थायो बेफोरखौ लानानैनो माने एटासा दोङो बिथांनाबो सानैसो दोङो आंबो भिडिअ बिनि कमेन्टखौ एसे नायबाय थायो माने बिनि भिडिअ आं लाबोबाबो माने कमेन्टआ फैखायो आरो ना माने स' बिदिनो दा आं बिनि भिडिअ लाबोदो दा आंखौसो आरो जावलायगोन आरो नोंबो माने